हिन्जाव गोदान मोननो नों हिन्जाव गोदान नङा हिन्जाव गोदाना बैसो थांदों हाबा जाना माबायदि मोनदों जाहांहांखाय हाबा जानो दं बय जाहरदो दा नोंनि आखाइनिफ्रायसो गाबोन बुरैगोन ना दिनै सिख्लायाव नायखादो औ नाय रजे रजे मामोनलाय हाबा जाफैदों ने गंगा देवी बसुमतारीनि हाबा जाफैदों मिथियानो दा गाहरगोन र' नै बेहाय ओइहाय हिन्जाव गोदान जिरायगासिनो डाइरेक्टसो लांगोन ने दाहायसो दा ओंखायनोथ' औ बेहाय हौवा फैखालाना ना ओंखाम जाग्राफ्रा वा गावखौ खेबा जानाय बुंबाय थायो आंखौ खेबनाङालै ओइ आब' ओइ ओरै फै मोजां दा नै जोंना आसोला हाबा जानो Ani, ini. Alone lah. Oke, alone deh. Nah, ini Jessica. Maybe Jessica nih Pak. Maybe lima. Nih, जानोसै जोंहा नै दालि नैबे कफि आलु लाब्रा नैबे बेदर अमा बेदर फानलु संख्रि नुबाय इउटुबारा इउटुबार नङा दिमासानो खेबना हरनांगौ साला जाफैयाखै बेनोथ' हरनांगौ आसार नै मादैया जोंना नोंना देग्लाय नङा दे बोसोरनि उनाव औ जायो डिस्टार्ब जायो जोंहा जाबाय थानो जाब जाब डिस्टार्ब जायो दिगदार जायोना आयौ एबारानो जानोसै नामा दे नै नानिया होबाय जानो दानो जानाङा बिनिखौ दा देन्जार जागासिनो जानाय मानसिफ्रा मबाइल गंसे दाम थायो जोंहा नांथ'वा मादै नै बेहाय ओंखाम संग्रा ओंखाम जानाय लोंनाय संनाय
बरा ओंखाम ना हाबायाव मानसि हिनजाव गोदानाव थुबुरल' खानाय मेदाम दिपिका खालमासि दा नोंनाबो खोनादों आं दे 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 जागोन दे लिंहरथार नङा जाब जाब जाबाय थानो बायो रजे मामोनलाय जाबाय दे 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 जमाथ' दं जमा नोङो बिदि जानानै इउटुबार जानानै बिदि हगारनानै हगारनानै नोङो खिन्थु बिदि नङा दायसान बिदि नङा नोंजों फट' लानानै हगारनांगौ दे आंजों जायो दा आवगाय दं दे औ ओमफ्राय नों दा फैदों दे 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 हिनजाव गोदान मोननो नों हिनजाव गोदान नङा हिनजाव गोदाना फैदों दे दे फैदो मा हा थांदो दे दे थांद' दे खेबना होना हाबा जाना माबायदि मोनदों जाहांहांखाय हिनजाव गोदाननिफ्राय मोजां मोजां मोनबावाखैसो गय जाहरदोरा नोंनि आखाइनिफ्रायसो बानायनानै हरनांगौ नङा फाथैनांगौ नामा औ नांगौ दे नङालै माबा मा होनोमोनलाय गंगारखौ हाबा जानोसैखाय दिनै बोरैबा नुदां औ गाबोन बुरैगोन ना दिनै सिख्लायाव नायखादो औ नाय लिस्टआवसो दोनखाबायलै असाइदलै गंगार नोंसोरसो माबा मा होनोमोनलाय फिसाला लानानै जानांगौ होनब्रा जोंसो उल्था जाबाय सेसलै औ बे सेंग्रा दं दे दे गोथावसिन जाखागोन खोमालै नै गय हिनजाव गोदाननि आखाइनिफ्राय जानो गावनि जानायखौबो खिन्थाबानो जानायखौ खोन्थाथ'ला थांनो ओंखारबाय नामा जों दा थांनो ओंखारबाय दे दे बेसेबां जाखो नों जाबाय रा बुरजानो गासिबो जाजोबखाबाय दा मानसिफोर फैनायासो मोनजानो मोननाय नामा नंगौ मा बे निसाना बांसिन जादों खिन्थु आं दा औ जाखां नै दे मा खबर मोजां दे नायनानै